Hey guys, welcome to my channel M.B Blog. नोंथांमोनखौ आं दिनै गुबुन मोनसे भिडिअआव बरायनाय बावनाय थाबाय। दिनै जों कलेजाव थांनो नागिरदों। जोंखौ प्रजेक्ट बानायनो होदोंमोन नालाय बे प्रजेक्टखौ जों दिनै जमा खालामनो थांनांगौ। बेखायनो दा आं लोगोनि पिजिआव थांगासिनो। नोंथांमोनाबो इन्टारेस्टेड बा जोंनि प्रजेक्टआ बोरै जादों बेखौ नायनो लुगैदोंबा नोंथांमोना नायलांफाबाय थाबानो जाबाय। आरो जों माबायदि बानायदों आरो जोंनि बानायनाया खावसे जाबायमोन, ओंखायनो दा एसे बानायनो दंबावो। बेखायनो जों एसे बानायबावनो एग्जामा बेलासियाव, बेखायनो जों बब्ला थाब फैबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो जों बोरै खालामदों। आं दा थांगासिनो, लोगोफोर नायलांबाय थादो जोंनि प्रजेक्टखौ बोरै जादों। नोंथांमोनाबो बोरै खालामनांगौ प्रजेक्टखौ। जोंबो देग्लाय फार्स्टसो, बेखायनो जों जेबो मिथिया। नोंथांमोना नायलांबाय थाबानो नुखासिगोन। लामायाबो जि साफा मालाय दंफां सायहा दंफां जिं जिंनो सब मालाय नाहर दंफां गोजा आरो बेयाव थाबायनासो थांगासिनो नालाय आङो मबाइलानो आखाइ हमनाया जि मावखायो, बेखायनो केमेरायानो जि मावखाबाय। गाज्रि मोनाब्ला दे गाज्रि। आं दा जोंनि रुमाव मोनफैबाय। दा जों बेयावनो प्रजेक्टखौ जों बेयावनो ज' खालामनो नागिरदों। जों बोरै खालामो नोंथांमोना नायलांबाय थादो। जोंनि प्रजेक्टआव जों पस्टारखौ बोरै खालामो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो नुखासिगोन। ভিডিঅ'खौ स्टार्ट खालामसै, नायलांबाय थादो। আমি এতিয়া স্টাर्ट কৰিলো আমাৰ পোষ্টাৰটো কৰিবলৈ কাৰণে। আমাৰ পোষ্টাৰৰ মেইন টপিকটো হ'ল ৰিনিউৱেবল এনাৰ্জি। এইকেইটাক চানা বিচনাত বহি মেলি কৰি আছে, মানে বিচনা লেতেৰা কৰাই দিছে চব। আমার পোস্টার খতম হবই আৰু আধা আধি খতম। ইমান জলদি জলদি কৰি আছো নহয় আমি। Sosma lagi nih, lupa pada nudeng. Ya थोड़े से कभी सस्ती से नुठर नाम का समझ ला। Ya mulogo ya, M.B Gaorema. Ani tu best friend hoy. Raman lipi, amar tikri suali. Mulogo ya. Hai kerja Oh my god, আমার মাইনি পরস্মিতা আর রিকিতা হাই রে হাই। এয়া আমার পোস্টার কৰি মেলি শেষ হ'ল এতিয়া। তো কেনেকা লাগিছে ৰাইজসকল, ভাল লাগিছে নে? আমি মাস্ক পাম নে ভালকে? আমি এতিয়া কলেজলৈ যাব ওলালো। আমাৰ কলেজৰ ইউনিফৰ্মটো এনেকা হয়, লংপেণ্ট আৰু শাৰ্ট। हेलो
लोगोफोर जोंनि प्रजेक्ट बानायनाया जाजोब्बाय पस्टारा बेखायनो दा जों दा कलेजाव थांसै कलेजाव साबमिट खालामनो एग्जामबो दं नालाय जों बेखायनो बयबो जयैनो थाबैनो थांसै स' जोंनि कलेजखौ नोंथांमोना दिनै देखायथ'नाय जानाय नंला गुबुन मोनसे भिडिअ माब्लाबा देखायनोसै बेखायनो गाज्रि मोननाङा नेक्स्ट भिडिअ माब्लाबा देखायगोन जों दा थांसै बेखायनो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां नुदोंब्ला नोंथांमोना शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामबानो जाबाय